फैफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव तो जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो तो बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा आङो एसे बेस्थ' थानाय बेनिखायनो आङो दिनैहाय भिडिअखौ एसे लेटबाबो लाना फैनाय जाबाय आरोना रायजोफोर आङो एसे दिन्थिनो लादों नै आंनि उनथिंजाय नुनो मोन्दों नोंथांमोना नैबेबायदि दै दङ ना नै फुरा माने फोथारा ओरैबायदि दैजों दै जाजोब्बाय आरो नै हालौबाय दै सोबाय बेबायदि जानानै दङ दा माने मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना बेयाव मा खालामनो थांगासिनो दङ ना आङो उननि भिडिअफोराव एसे दिन्थिनो सेस्था खालामगोन तो दा एसे माने मोनाब्लिबो जाबायथ' बांद्राय नै दैखौल'सो एसे नुसै बेबायदि आरो नै दा बेयाव आङो एसे बेस्थ' जानानै दङमोन माने दा जियानो हक आङो बेवहाय एसे माने आबाद मावनो लागोन आरोना बेनो जाहैबाय माइ नैबे मेसें बोथोरनि एसे माइ गायनोसैलाय आरो माथो खालामनो बेकार लाइफ ना तो बिदिनोसै आरो बायदिसिना माबा माबि मावलाबायनानैबाबो बेस्थ' जानानै थानांसिगोन जिहेतु साखरि बाखरि जेबो गैयाना तो बेकार जीवन दा जियानो हक जोङो एसे सानै साथामसो लोगो नांनानै माने बे आबादखौ मावनो सानदों आरो तो माइनि आबाद मावनोसै उफाय गैया नङाबा मा खालामनानै थानो ना दा बिदिब्ला मेन टपिकआव फैदिनि दिनैनि जितु मेन टपिक बेनो जाहैबाय जोंहा पीएम किसान तो आगे पिछे आपडेट्सफोरखौ आङो होबोबाय थाखादोंमोन जोङो बयबो मिथिनो मोनखादों पीएम किसाननि 22 नम्बर इनस्टलमेन्ट जितु फैसा बे राङाहाय हाबनो थांगासिनो दङ आरो जोङो थाबैनो एकाउन्टआव क्रेडिट जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों गोबांथार निउसफोर जोङो ओंखारनाय जोङो नुनो मोनगासिनो जोङो बेबायदि एक्जेक्ट मोनसे जोङो डेट ओंखारनायखौ नुनो मोनाखैब्लाबो तो जोङो मिथिनो मोन्दों नैबे जानुवारिनि उनथिंजाय नङाब्ला जोङो बेबायदिनो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो जोङो मोनगोन नाथाय जोङो एकदम जानुवारिनि उनथिंनो एसे चान्स थानायखौ मिथिनो मोनो आरोना थेवब्लाबो जुदि जानुवारिखौ बारथारोब्ला जोङो फेब्रुवारियाव मोनगोन आरोना तो जोबोद मोजां आपडेट्स जोङो पीएम किसाननि जितु 2000 रां तो जोङो बेखौ आरोबाव मोनसिगोनलाय नेनानै थादिनि मोजां खौरां आङो बारा गोलाव खालामा दिनैहाय आङो बेसिकनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन तो जोङो बयबो नेनानै थानि आरो जायफोरना इकेवाइसि गैया तो मारिनानै लादो आरो आं आसा खालामदों बयनियाबो इकेवाइसिफ्रा दंखायो जानांगौ आरो बेंक एकाउन्टफ्रा गासैबो थिगैनो दंखायो जानांगौ ना जोङो पस्टेलनि थायोब्ला बांसिन मोजां जायो होनना मिथिनो मोनो आरोना एकाउन्टफोरखौहाय नाथाय हाबो बेबायदिनो ग्रामीणानो जा जि बेंकआनो जा हाबो खिन्थु एसे टाइम लायो आरोना खिन्थु पस्टेलनिबा एसे साबसिन जायो होनना मिथिनो मोनो दा जियानो हक बयबो इकेवाइसिखौ मारिनानै लाखाबाय जानांगौ ना तो बिदिब्ला आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि बिनिफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेसिखिनियावनो फोजोबनाय थाबाय गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय মাজত মাত্ৰ কেইটামান দিন বাকী আছে হয়তো বিহুৰ পিছতে কৃষকসকলৰ বেংক একাউণ্টত 2000 টকা জমা হ'বলৈ গৈ আছে গতিকে এবাৰ নতুন পদ্ধতি নতুন নিয়মেৰে কৃষকসকলে লাভ কৰিব পিএম কিষাণৰ ধন